खुलुमबाय मानगोनां रायजोफोर गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बरायहरनाय थाबाय। फिन आरोबाव गोदानै क'क्राझाराव दिनैहाय एभेक्सन खालामनाय जाथायखौ नुनो मोनदों। दा खौरां बिजोङाव निउस पर्टेलफोराव फोरमायनाय बायदिब्ला रेलवेनि हायाव जायफोरा बेदखलखारि खालामनानै थाफैनाय हानि फोरमान बिलाइ गैयाजासेनो न' खानानै थाफैनाय बै बिथांमोनखौ दिनैहाय एभेक्सन खालामदों आरोना। दा मोनथिनाय बायदिब्ला बिथांमोननो सिगां समावनो नटिसखौ होखादोंमोन जाहैदों। बिथांमोना मानियाखै, मानियैनि जाहोनाव दिनैहाय जिल्ला खुंथाया बिथांमोनखौ दिनैहाय एभेक्सन खालामबाय आरोना, होखारबाय, दिनैहाय न' बां सेफायबाय। पेट्रोल लानांगौ खोनाया। लायनो सिमनिफ्रावनि बैफोर मा न'दो देखला बायनाया नायनो बायरानिफ्राय आप लोग